Hello guys, खुलुमबाय गासिबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फरायनो थाहरबाय ओमफ्राय दिनै नै आं दंफैयो शुटिंआव दंफैयो आरोना शुटिं सोलिगासिनो नेक्स्ट लकेशनाव थांनो नागिरबाय जोङो बेयाव जाखांबाय नालाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय मोजां नुयोबा लाइक शेयार कमेन्ट ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो थाबायनो हाला आं मेंजोब्बाय नै गरम जाजोब्बाय नेक्स्ट लकेशनाव थांगासिनो बै थाबायनानै आं बेयावनो थालांबाय आरोना गारिफोर फैगासिनो बे गारियाव आं गाखोलांसै आरोना माने इमान थाबायनो हाला एफा गोजानाव बोरै थाबायबावनो ओंखायनो नेबाय आं गारिखौ ओइनो गारियाबो फैगासिनो गाखोलांफानोसै आथिं साइथिं साजोब्बाय मा खालामबावनो नेक्स्ट लकेशनाव थांगासिनो दिनैनो फोजोबखागोन खोमा आधायाथ' जोबखाबायानो ओमफ्राय गाबोनबो जागोन आरोना ओमफ्राय दा थांबाय थानोसै लांनो फैदों आंखौ ओइनै आं थाबायनो हाला नालाय आं थाबायनो हाला मेंजोब्बाय नै बक्सखौबो लानानै दङ आङो आयौ र' गाखोनोसै नै गारियाबो लाइन लाइन फैबाय दासो नों मोनफैनानै फोथाखौ आंनो जि गिदिरखौ फोनना होखाबाय आब'आ आंनि फिसाखौ लाबायना आब' अनजालिया एबार दख'ना गानना फैबाय नै राजस्थाननि मेदामा ভাল লাগছে এবার ড্রেস চেঞ্জ जाजोब्बाय नै आब'नाबो बर' सिख्ला जाबाय माबोरै मोनदों दख'नाखौ गाननानै बिराद मोजां मोनबाय मोजां नुदों बे मेमनि चेनेलावनो होगोन गितानजलि पुरहित स्क्रिनाव होनो हागोन आङो नायबानो जाबाय नोंथांमोना थांनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होजोब मेमनि चेनेलखौ थेंक इउ मेमानो खननाय हो दे बर' मेथाइखौ बे मेथाइया मेमनिनो मेमानो प्रडिउसार सिंगारबो सब होनदो सिलाय गुमेरा नासिगोन नै नोंना मा दं दाउदै हरदो आंनोबो होलांखादो माबा लाबोदिया खोमा जेम्स दाउदै जा गला गला मा संख्रिखौ दे होलाय आंनो होदोब्रा दे आबा दे होदो नोंनो नोंनि चेनेल नामखौ बुंना हो em blogger em blogger ibu em blog ningsi na mudana apa kimi sama kalamनाय मादि किबो जे गोब्रा होनना लाब्रा नोंहा साबस्क्राइबार बारायगोन दा em blogger ओमफ्राय मा खालामनांगौ नोंनि चेनेल खालाम आरो बेल माबाखौ फुब्रेनानै गाबहोबाय था खेलटें खालदांनो दे ज्रावनो एबार बेयाव लासिगोन आरोना जेन' बैसागुनि दिं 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 फैबाय नै बैसागु मोसानो फैदो दै इसोरो गैला मानसिफ्रा बोरैबा जाजोब्बाय मोसा नायजाखाला पुरा बोरैबा जाजोब्बाय एसे मोजां मोनाहांबाय नै दाबो ओंखाम मोनजाया ओंखाम जानो
जानो फैबाय जों नै दासो मोसा मोसा एकदम ओंखाम जानो फैबाय अबस्था गैला नै मेगनाबो जाला नै देलायनायफ्राबो बोरैबा जाजोब्बाय अनला कारि आंनो बिदैखौनो एसे होलांबावलै बेनिखौ खारलांलायबाय जादो दे माबा मा होनो डिमर भितरावथ' नाखायो बर'नि बुंनो रोंबावलासो संख्रि नांगौ दे दाउ ओंख्रि दाउ बेदर मोदोम जायो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन